अरायबो समाव जुदि वान साइड जाना खोथा बुंबाय थायोब्लाथ' जाखो होनानो बेल'थ' साननो हानाय मानसि नङा गोबां गिदिर मानसि साननो हानाय मानसिफोर दङ बड'लेण्डआव बिटिसिनि गेजेराव बेबायदि दा नोङो नाय माबाखौनो नायदो जोंहा दानि गामि बारायनाय दानख'नाय दाजाबनाय जेबो गैया इन्डिपेन्डनि खोथा बुंबाथ' गोसोआनो आलादा जाखायो बिथांमोना दिनै सासेबो साख्रि मोनाखै बिथांमोना सासेबो दिनै जेलनिफ्राय दिनै उदां जायाखै रन्जन दैमारिनि खोथाखौथ' आरो बुङाबाबो जायो बिथांनि जिबनाव बेसो मिथिसिगौ बेसेबां दुखु दङ मबे इमप्लिमेन्ट जानो साख्रि सासेबो मोनदों होनबा बिटिआरनि मुङाव सासेबोथ' गैया मबे इमप्लिमेन्टखौ साक्सेस खालामनो एनडिएफफोरखौ नाय न'खरफ्रा बायफ्लेलांबाय सोरबा मावना जादों सोरबा रिजर्ट बनायदों सोरबा दा नै लावखार ओंखाम जाग्रा बानायदों नाथाय साख्रियाव सोरखौ सोबाय थादों नों आंहाथ' मोनाखै बेफोरनि खोथाखौ एमसिएलएफोरनियाव सों बेफोरनि खोथाखौ एमएलएफोरनियाव सों बेफोरानो मिथिगौ दिनै एबसु जुदि गोदान एबसु दानो नागिरदोंबा दङ सरकारनिफ्रायबो हिंसोग्रा मानसि थागोन निस्सय जों मोजां मोनाखै बेबायदि जायोबा जाथिया धंख' जागोन बिदि बुंग्रा निस्सय जोंहा गभर्नमेन्टनि गेजेरावबो दङ दा जाबायदि खोनादोंसो दासिमबो जोनोम जाथ'वाखै थ' जानोबो हागौ आरो सिन्था खालामनाया मोजां रायजोआबो आरो नंगौ जुदि जायोब्ला उसुबिदाबो जानो हागौ आरो राजनितिक पलिटिकेलजोंनो जुदि सिथाबफाबाय थायोब्ला संगठना बेखौबो खिन्थु बुंनांगौ थागोन आरो रायजोआ गाज्रि नङा होननाय बुस्थुआसो जाहैगोन लास्टायाव बिथांमोनाव थाबाय थायोब्ला नुदोंना बिथांमोननि एक्टिभिटिसखौबो माबायदि मावदों रायजोनि थाखाय खिन्थु बेसेबां गोजानसिम थांगोन बेखौ दिनै रायजोआ सानहरदों आरो नोंथाङा बुंबावदों माने जाय बायदि मानसिया गोदान संगठन दानो नागिरदों बिथांमोना जे गोथौ सान्थौनि मानसि नङा होननानै बुंदों बे बिथिङाव जायफोरनि नामफोरखौहाय बिथांमोना बुंदों बिथांमोनाबोथ' बै समाव एक्स एमएलए जाबोनाय एसेबां माबा गैयै साननो हायै मानसिखौथ' एमएलए होआ बै समाव आरो सासे मन'जय लासानि खोथाखौ बुंदों बिथाङाबोथ' जाथिनि थाखाय नांबोनाय बै समाव माबा मोनसे स्पिरिटआ बेहा थागोन जेबो साननो हायो होनना बुंब्लाथ' गोरोन्थि जागोन आरो आंनि बायदिबा बिथाङा माबा मोनसे सिन्था खालामदों हयथ' पलिटिकेलनि माबा मोनसेबो थानो हागौ खिन्थु आं दिनै बेखौ एसेबां क्लियार